Gwdaan Sauthun आंनि एक्चुअली डाइरेक्शनाव दं गणेश आरो डिअपिआव दं भटाकेर काटारि आरो आंनि अपोजिटआव दं प्रियांका लाहारि। मा डान्स बियो? बिदि नङा। नोंनि केमेरामेननि डान्सआ माबायदिमोन? जाबाय दे। हेलो एवरीवन, खुलुमबाय, वेलकम बैक टू माय चैनल एंड गुड मॉर्निंग। से गुड मॉर्निंग। तो लोगोफोर दिनै फुंनिफ्रायनो जा सान्दुं गोसानिफ्राय दा थांगासिनो दङ स्कुलाव। ओमफ्राय दिनै थारमाने जों अबा थांनांगौ दङ। आं फार्स्टआव स्कुलाव थांगोन, स्कुलनिफ्राय आरो बङाइगाव थांगोन। ओमफ्राय बङाइगाव दिनै मानि थाखाय थांगोन नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थादो होनबा मिथिगोन। तो फार्स्टआव स्कुलाव थांनोसै, ओमफ्राय लोगो मोननोसै नोंथांमोनखौ दसे उनाव। ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा खोन्थानो बावदों, नोंनो खोन्थादो। बिथाङा आंखौ दोननानै थांगासिनो दङ। बिथांना थारमाने शुट दङ। ओमफ्राय शुटिं दं बोसोननि गोदान सावथुन। गोदान सावथुन आंनि सोरनि प्रडाक्शन? बे एक्चुअली डाइरेक्शनाव दं गणेश आरो डिअपिआव दं भटाकेर काटारि आरो आंनि अपोजिटआव दं प्रियांका लाहारि। तो नुनो मोनगोन सेप्टेम्बरावनो। तो लोगोफोर आंथ' दा थांनो हाया। तो दिनै अबाव दङ? सिमलायाव शुटिंआ? दिनै सिमला फार्माव। ओके, तो आंखौ दिनै एसे डाइरेक्ट थांसिगोन। ओमफ्राय ट्राइ खालामगोन शुटनिबो ब्लग बानायनो। आंना जि दिनखालि बन्द थायो दिनखालि थांनांगोन। ट्राइ खालामसै। ओमफ्राय बरपेटा र'डआवबो शुट जागोन होन्दों। तो नायनोसै, हायोबा बरपेटा र'डआवनो मालाबा थांगोन। ओमफ्राय नेनानै थादो नोंथांमोना। बोसोन होनाय गोदान सावथुन पस्टारा अलरेडि गोदान पस्टार अलरेडि रिलिज जाबाय। सोर सोर नुदो पस्टारखौ खोन्थादो। ओमफ्राय लोगोफोर लामा ससेयाव नै बिजु, ओमफ्राय बिथिं दङ जितु सार, शिवममोननि कुंफु उसुनि टिचार। तो पुरा बे मुभिया एकदम एक्शन मुभि जानो थांगासिनो दं। तो बिथांमोनानो पुरा माबागासिनो डाइरेक्शन होगासिनो दङ एक्शननि। तो नायबानो जाबाय नोंथांमोना जेब्ला रिलिज जागोन। ओमफ्राय आंबो स्कुल मोनसिगोन दा थांगासिनो। स' एसे डाइरेक्ट थांगोन दा सिमलायाव। बे लामाजोंनो थांनो हायो नालाय। तो बाय बाय बोल दो अभी के लिए। ओमफ्राय बिथिं आरो गथ'फोरजों सान्दुं गोसाबाबो उपाय गैला, दंफां फुलि गायनांबाय। माने प्लान्टेसनखौनो होबाय थायो सरकारा। मोजांबो मोनो दंफां गायनांगौ जोङो। तो नोंथांमोना गायदोंना गायाखै कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो। लोगोफोर स्कुलनिफ्राय फैग्रा माने एकदम दौरा दौरि फैबाय दा फटाफट फ्रेस जानानै ओंखाम जानानै ओमफ्राय थांसिगोन बङाइगाव। स्कुलनि मामा खालामखो दिनै देखायनो हायासै, माने बिराद बिजि जाबाय थांनाय लोगो लोगो। दा न'आव मोनफैबाय। ओमफ्राय दा चेन्ज खालामनानै फ्रेस जानानै थांसै बङाइगाव। तो अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो। ओरैबायदि गरम। ओंखाम जाखांबाय, ओमफ्राय ड्रेस चेन्ज खालामबाय, कुर्ताखौनो गानबाय। तो दा थांगासिनो दङ। ओमफ्राय जों सोरजों थांगोन? नै बिथिं दङ भाबि, दादा बिथिं दङ। तारमाने दिनै जों गोदान गारि लानो थांगासिनो दङ। आदामोना गोदान गारि लागोन। मा गारि लागोन बेखौ नोंथांमोना नायबाय थादो, थांबासो मिथिगोन। एक्साइटेड? तैयार है जाने के लिए, वेरी एक्साइटेड। कितना दिन का वेटिंग के बाद? हाँ, कितना साल? एक साल का वेटिंग के बाद फाइनली। चलिए शिवम, नों थांगोन ना थाङा? मबाइलखौ हरदो, मबाइलखौ हरदो। थ' आं साबो बेखौ नङा बेखौ। शिवम अबाव थांगासिनो दं? बेयाव नायनानै होनदो अबाव थांगोन। तो लोगोफोर जों स्टार्ट होबाय दा बरपेटा र'डनिफ्राय, स्कुलनिफ्राय फैबाय। ओमफ्राय शिवमाबो थाङोनो टाउजिनि। शिवमनि टाउजि जायोना? शिवमा टाउजि ताइजि होनो बिथांखौ। ओमफ्राय दा जों ज' थांसै बिथांमोननि गारि गोदान लायनो। तो मा गारि बेखौ नोंथांमोना लासैनो मिथिगोन। तो बिदिबा बहुद वेटिंआव दङमोन गारिया, माने मोनासो मोना बेनि उनावनो दिनै फाइनेलि मोनसिगोन। तो बिथांमोना गुवाहाटीनिफ्राय फैदों बङाइगाव थांसै।
लोगोफोर फाइनलि जों सफैबाय बङाइगाव ओमफ्राय दा जों दङ महिन्द्रानि श'रुमाव ओमफ्राय नायनोसै नोंथांमोननोबो देखायनोसै कौन सा बैठो जल्दी जल्दी बैठो चलो देखते हैं तो बेनो जाबाय बङाइगावनि हाथरखि मटर्स ओमफ्राय बेनिफ्रायनो थारमाने आदामोना बुकिं खालामदोंमोन स्कर्पिय' गोदान भार्जनखौ आरोना ओमफ्राय ओरैबायदि वेटिं एटलिस्ट 1 इयारनि उनाव दा मोनसिगोन गेजेरावथ' जादोंमोन लाला नामा बिदि जानानै अब्लाबो लास्टआव फैबाय फाइनेलि ओमफ्राय दा थानोसै अबे मोनसेखौ लागोन दा नोंथांमोन देखायनोसै दा आं ओरैनो गारि माने भितराव थानाय गारिफोरखौ एसे देखायबाय नोंथांमोननो ओमफ्राय बे कालारखौथ' बिराद मोजां मोन्दों एसे मा कालार होनोथाय बेखौ ग्रे टाइपनि आरोना कालारखौ मोजां नुदों आरो ओमफ्राय बे जाबाय बलेर' ओमफ्राय दा माने बे बाजिया एसे फर्मेलिटिस दङ नालाय पेपार साइन खालामनांगौ बेखौ खालामगासिनो खालामबाय थादों नोङो मा डान्स बियो बिदि नङा नोंनि केमेरामेननि डान्सआ माबायदिमोन जाबाय दे जाबाय लोगोफोर फाइनेलि डेलिभारि लानोसै किस हेन्ड अभार खालामसिगोन दा माने भाबिखौ बाजिखौ खालामसिगोन पूरा जोंना ठीक दङ संजीव भैया हाई कर दीजिए एक बार भैया सबसे ज़्यादा एक्साइटेड सागर भैया है बिथाङानो सालायगोन नालाय स' बिथाङा पूरा एक्साइटेड चाबी लेके आता पहले शिवम रुको माबायदि शिवम थावजिनि गारिया माबायदि एसे मोजां बारा मोजां नङा नामा मोजांथ' बहुत मोजां तुम्हें आना ही इसमें क्या है थैंक यू इनको भी थैंक यू सो मच शिवम आओ साथ में आओ साथ में शिवम होम देखो शिवम आओ बेटा किसको होम हम लोग का गाड़ी हुआ है भाई थैंक यू फाइनली मिल गया फाइनली हाँ सच में साल वेट कर जाएंगे हम लोग घूमने आइए सागर भैया चलाएंगे तो अभी तो लोगोफोर गोदान ब्लग नुनो मोनगोन बे गारियाव जों अबा बेरायनो थांगोन अबाव थाङो नायनोसै तो 35 हुआ है लोगोफोर दा आंजों दङ फंबाय बिथिं दैथुन बसुमतारी बिथाङा महिन्द्रायावनो बेयावनो मावो हाथरखि मटर्सआव स' स्कर्पिय' जाय माने गारिखौ दिनै आदामनो लाबाय बिनि बागै बिथांनिफ्राय एसे फिचार्सफोरखौ मिथिनानै नोंथांमोनाबो मिथिनो हागोन लोगोफोर गारियाव जिरायना लानोसै फार्स्ट गोदान गारियाव जिरायबाय फ्रन्टआव आं जिरायबाय ओमफ्राय फंबायनिफ्राय मिथिना लानोसै जानो नहीं बे गारियावहाय फिचार्स बुंनो थांब्ला फिचार्सआथ' बुहुत दं जास्ट बेसिकखौ आं खिथागोन बे गारियावहाय माखासे जोंना नांथारगौ सेफ्टि फिचार्सफोर दं जेरै ABS EBD 7 इयार बेग ट्रेक्सन कन्ट्रल हिट डिसेल कन्ट्रल बेफोर गासिबो फिचार्सफ्रा मस्ट अफ जोङो दोनो बेखौ सेफ्टि फिचार्सआवहाय ओमफ्राय आरो जों बुंनो थांब्ला बे गारियावहाय जोंना फैगोन अट'मेटिक हेडलाइट अट'मेटिक वाइपार ओमफ्राय पेनिक कलिं इन्डिकेटर बेसोर गासिबो बिदि फिचार्सफ्रा फैजोबगोन बाद बाखि ओरैनो बेसिक बे जों बुंनो थांब्ला बे ड्राइभार साइड सीटआ जाहैबाय 7 वे एडजास्टेबल इलेक्ट्रनिक जाहैगोन बे गासिबो सीटखौ जोङो इलेक्ट्रनिकलि गोजौ गाहाय जेरैखि जाया जों खालामनो हाजोबगोन प्लास बेवहाय जोंना मोनगोन जोङो बेयाव 4 व्हील ड्राइभ गारि मोनगोन जेरावहाय मोनसे जाहैबाय नैबे 4 ल'वा जिल्ला गारिया थाबथाथारो होमबासो जों बे बुस्थुखौ बाहायो 4 हाया ओरैनो नर्माल बे बाला ओरैनो दै न'खि ओरैनो बुङोब्ला जोंनि लकेल भाषायावहाय जों सरलपाराफ्राव बेरायहैबाय बायोब्ला दै बारनोब्ला जोङो 4 हाइ होबानो बारनो हागोन आच्छा इजि जागोन आरो ना बेयाव माखासे ट्रेक्सन मड दं जाय टेरेन लायै टेरेन जाहैबाय आरो बियो अखा हाब्ला नों बेखौ इउज खालामनांगोन बरफआव थांबा बेनो ओमफ्राय नैबे बालाबारिनि ओमफ्राय नैबे अन्थाइ बेफोरनि जाहैगोन आरो बेवहाय ओमफ्राय बेयाव जों 7 इयार बेगसा मारै दं होनब्ला
सिगाङावहाय दङ बेवहाय आंनि आथिं गाहायावनिफ्राय मोनसे जागोन एयारबेगा आच्छा प्लास ओमफ्राय बेवहाय बिथिं बायद'नि साइडसिमबो लेफ्ट साइडआव अ मोनसे लेफ्ट साइडआवबो बिथिं फार्स्टआव नैबे मोनसे नैबेबो दंबावो बेयाव सेम ओमफ्राय बे टिल थार्ड र'सिम बे खेबसेनो स्टिल जालांबाय थागोन एक मिनिट बाबा आरो बेवहाय जोङो मिउजिक सिस्टेम बुङोब्ला सनिनि 12 स्पिकारनि मिउजिक सिस्टेम मोनगोन जेरावहाय जोंना प्लास 1 साबवुफारबो दंफायो जायनि थाखाय जोङो मिउजिक सिस्टेमखौ बेटार क्वालिटिनि मोनगोन आरो इन्डियानि सबसे डिमान्डिं फिचार बेवहाय सानरुफाबो होफादों बेबो मा one touch open and one touch close ओके नै लोगोफोर सानरुफा ओके हेपि ओमफ्राय बेवहाय जोंनि सानरुफाव मोनसे फिचार्स हरबावदों सोरबाफोर गथ' ओंखारबायोब्ला बे सानरुफा गावनो खिथाव थांसिनगोन ओके एन्टि पिन्स बुंनाय जायो बेखौ अच्छा बे अटोमेटिकली बे माने औ अटोमेटिकली भइस कमान्डजोंबाबो जागोन एलेक्सा बेयावबो औ एलेक्साजों बुंबानो जागोन बे आंनि साइडनि विन्डो बायद'नि साइडनि विन्डो ओमफ्राय नैबे सानरुफ हेडलाइट अन अफ इन्जिन स्टार्ट स्टप बे फनजोंबाबो खालामनो हागोन जोङो भइसजोंबा बुंनो हायो नखि किजोंबाबो जागोन बियो दा खालामना होबायना ना खालामथ'वाखै बेजों फननिखौ मोनथिया बेखौहाय ठीक আছে जास्ट बेनो दंसै आरोबाव बाद बाखि ओरैनो अन रोड बेसे गोलैयो दा अन रोड अलमोस्ट जुदि टप मडेलाव थांथारोब्ला बेथ' दा मेनुवेलसो जुदि आइ एम टकिं एबाउट टप मडेल अलमोस्ट इज अराउन्ड कस्टिं 27.5L to 2.8L ओके ओमफ्राय दा बिदि मेनुवेलफोरा बेसे जाहैगोन दा manual is around going to be 26 lakhs 26 दा 26 to 27 on road ओके आरो बुकिंआबोथ' माने बहुत दा डेलिभारियाथ' बहुत टाइम लादों बेखौनो अलमोस्ट 1 इयारानो जादों या बेनोखा डिमान्डआ बहुत बारा ना डिमान्डा हाई जायनि थाखाय मिनिमाम जुदि टप मडेलखौ बुक खालामोबा 6 months waiting then you should go for base variant after it belongs from 1.5 year also ओके ठीक है थैंक यू सो मच फाइनली अभी हम लोग ले लिया और अभी हम लोग चल दिए जा रहे हैं फैक्ट्री के भैया फैक्ट्री में है तो भैया अब आए नहीं थे थोड़ा बिजी थे इसलिए हम लेने आए तो अभी भैया को लेने जा रहे हैं तो लोगोफोर मोजां मोनबाय बहुत कम्फर्टेबल गारिया ओमफ्राय दा नायनोसै जों अबाव थांनो हायो अबाव लाङो जोंखौ नेक्स्ट पता नहीं कहाँ जाएंगे ना शॉर्ट ट्रिप नेक्स्ट ब्लॉग में पता चलेगा ओंखारदों जाम माबायदि मोनखो ताजुनि ना गोदान गारियाव गाखोनानै मोजां उसका गमछा इनको दे दिया केनेকুৱা লাগি আছে बढ़िया ভাল লাগিল After a long फाइनली period. ऑलमोस्ट 1 ईयर 1 year, yes. फाइनली तो नेक्स्ट हमें कहाँ लेके जाएंगे शिलोंग चेरापूंजी अच्छा पक्का पक्का नंबर आते ही ले जाएंगे अच्छा ठीक है तो फाइनली जी बाय बाय आदया अभी बैठ जाओ थोड़ा अभी अच्छा लग रहा है हाय कर दो दोनों एक बार अभी अच्छा लग रहा है ओमफ्राय लोगोफोर थारैनो आंथ' बिराद फसायबाय गारिखौ माने फ्रन्ट लुकखौथ' बिराद मोजां होदों महिन्द्राया स्कर्पिय'निखौ गोदाननिखौ आरोना ओमफ्राय उनथिंनिखौ एसे आरो मोजां खालामबावनो हागौमोन बायदि सानो आरो आं बेक लुकखौ आदारवाइज बे फ्रन्टनिफ्राय पुरा बे साइडसिमथ' बिराद माने मोजां नुदों आरो ओमफ्राय दा एसे माने फुजा खालामना लाग्रोगोन ओमफ्राय जों बेनिफ्राय थांगोन थांनानै बरपेटायावथ' आरो माने मोनसे मन्दिर दङ स्टेशन खाथियाव बेयावबो थांगोन ओमफ्राय दा ओरैनो फार्स्ट आदाया एसे गावनो फुजाखौ होग्रोदों थ' फुजा होखांनानै जों थांसै थ' ओरैनो एसे गोदै जाहोबाय जोंखौ ओमफ्राय जाय जाय दङ फेक्टरियाव गासैखौबो माने ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय लोगोफोर जों जिरायनोसै दा जों बेनिफ्राय थांसै फेक्टरिनिफ्राय दा जों बरपेटा रडसिम थांगोन ओमफ्राय बरपेटा रडनिफ्राय आंखौ दोननानै बिथांमोना गुवाहाटी थांसिगोन तो चलिए स्टार्ट करते हैं नए गाड़ी में फॉर कमिंग माय प्लेजर इट वाज माय प्लेजर शिवमा माने पुरा एक्साइटेड आरोना ओमफ्राय बेनाबो फार्स्ट एक्सपिरियेन्स बिदि गारि गोदान लानो फैनाय थारमाने ओमफ्राय बिराद फसायबाय आरो गावबो गारिखौ ओमफ्राय गाखोनानै थांसै दा जोङो
Thank you. Election nungka thank you. पीछे कर दूंगी कैसे Open some लेग रूम है क्या देख दो हाँ है लेग रूम आते ना वाला पेंट So लोगोफोर जिरायनानै ओरैबायदि कम्फर्ट मोनदों तारमाने ओमफ्राय खिरखिनि भिउआबो ओरैबायदि मोजां माने इमान कम्फर्टेबल मोनदों जिरायनानै ओमफ्राय सिं ओरैनोथ' सिं सानाय दं नालाय आंना ओंखायनो उनथिंनि सिटआबो बिराद कम्फर्ट नेक्स्ट इउनिख्रुइबो आं बेखौ जिरायनायाव माने कम्फर्टआव बिराद साबसिन मोनदों आरो दा गारिया गोदानखाय ना मा आं मिन्थिया बाट माने मोजां आराम मोनदों ओमफ्राय लोगोफोर जों बरपेटा र'डआव सफैबाय ओमफ्राय न'आव हाबनाय सिगां जों बे बरपेटा र'डनि स्टेशन खाथियाव मोनसे हनुमान मन्दिर दङ बेखौ थारमाने बिराद जों मानियो आरोना थ' जों बेयावनो फैबाय फुजा होनो ओमफ्राय शिबमाबो खुलुमगासिनो थ' लोगोफोर बेनोसै दिननि ब्लगा ओमफ्राय आदामोनाबो दा थांसिगोन आंखौ दोननानै ओमफ्राय दिननि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय दिननि ब्लगखौ जुदि मोजां मोनदोंबा अन्नानै आंनि भिडिअखौ लाइक खालामदो लोगोसे शेयार खालामदो आरो अन्नानै साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनसै नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय